Bodoland Got Talent Season 2 खौ देग्लाय खुंफुंगोन। बड'लेण्ड असिन कालचारेल डेभेलपमेन्ट CS Ltd नि बानजायनायाव सिगांनि समफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 खौ खुंफुंगोन आरो बेखौ फैगौ 25 जुलाइनिफ्रायनो जागायगोनखौ मिथिहोदों। सिगांनि समफोराव गुबुन गुबुन जिल्लाफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो बे हाबाफारिखौ खुंनाय जागोनखौ मिथिहोदों। माखासे गेजेर समाव करोना भाइरासनि साग्लोबनाय एबा गोबाव लकडाउन जानानै थानायाव फारियै खुंफुंनो थांखि लादोंमोनब्लाबो खुंनो हायाखैमोन। नाथाय देग्लाय बोसोरनिफ्राय खुंफिनसिगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों बड'लेण्ड असिन कालचारेल डेभेलपमेन्ट CS Ltd आ। मख'जाथावदि बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव देरहासार जानो हानाया गासै 1.5 लाख बान्थाबो मोनफुंनो हागोन। प्रेस मिटआव नुजाफैनो हानाय बड'लेण्ड रादाब, बड'सा, बड'लेण्ड बुब्लि आरो NNB बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि मोनसे प्रेस मिट, जे प्रेस मिटआ जेराव दिनाव जे जुथुमनाय जादों, दा बे जुथुमनायाव जा मोनसे थांखि लानानै फैदों, जे थांखिया जाहैबाय थांनाय समफोराव सिजन 1 खौ खुंखांनाय बायदियै जोङो फैबाय थानाय समाव करुना COVID-19नि थाखाय जोङो सिजन 2 खौ जों खुंनो हायाखै। दा बेनि थाखाय जोङो नैबे समाव जोङो सिजन 2 खौ खुंनो थाखाय साखाफारा जादों। दा बे सिजन 2 आ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जानाय बायदियै थांनाय समाव दा बे थांनाय समाव जानाय बायदियै देग्लायबो जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव लानो सानदों। दा बे जेरैबायदि जोंहा जागोन 25 जुलाइनिफ्राय जोंहा हाबाफारिया जागोन, जेराव बे जागोन धेमाजि बिश्वनाथआव 25 जुलाइआव जागोन आरो गलाघाटआव जागोन जोंहा 27 जुलाइआव जागोन। बिनि उनाव जोंहा जागोन 4 आगस्टआव जागोन तामुलपुराव जागोन अडिशना। बिनि उनाव जागोन जोंहा 12 आगस्टआव बाक्सायाव जागोन आरो चिराङाव जागोन 19 आगस्टआव आरो क'क्राझार जागोन 21 आगस्टआव। दा बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि दाब दाब जायगायाव थानाय मोसानाय, मेथाइ खननाय आरो बायदि बायदि गोबां टेलेन्ट दं, जेरैबायदि दाममु दामनाय, लोगोसे फेशन दिन्थिनाय आरो मेजिक दिन्थिनाय, गोबां रोखोमनि टेलेन्ट दं, जेखौ जोङो जथायैनो बड'लेण्ड गट टेलेन्टआ नेसनेल TV श'आव खुंनाय बायदियै दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो जोङो बे नेसनेल TV श'नि बायदियैनो बिथांमोननि जे रोंगौथिखौ, साबसिन रोंगौथिखौ जों दिन्थिनो थाखाय बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जों खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। दा बे साखाफारा जानायाव जोंहा बिथांमोननि जे मोनसे भबिष्यत, दा बिथांमोना जे बादायगोन, दा बे बादायनायाव बिथांमोननि जे देरहानो हानाय बिमुं, दा बै बिमुङाव नोगोद जोङो 1,50,000 जोङो रां बिथांमोननो जोङो मान बान्था आरो मान बिलाइ आरो बिथांमोननि भबिष्यतखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव नेसनेल लेभेलाव जों बिथांमोनखौ लांनो सानदों। दा लोगोसे जोङो बे हाबाफारिखौ जे खुंफुंनायाव जे साननो हागौ गोबांफोरा जे बिथांमोना अडिशनखौ लानानै जे बिसोरनि सिस्टेमेटिक क्राइटेरिया मा जानो हागौ। दा बे सिस्टेमेटिक क्राइटेरियाखौ आं रायजो राजा बिथांमोननि गेजेराव आङो खुलायै थारमाने बेंफोरनो लुगैदों, मानो होनबा जाहाथे गोनो गोथोआ थाया बिथांमोननिसिम। जों अडिशनखौ जागायग्रोगोन, बिनि उनाव जोङो मेगा अडिशन जागोन, बिनि जायगायाव एलिमिनेसन राउन्ड जोंहा, बिनि उनाव जागोन जोंहा सेमि फाइनाल जागोन आरो फाइनाल जागोन, ग्रेन्ड फाइनाल। दा जानो हागौ बिथांमोना बे कमिटिनि गेजेरावनो बिथांमोननि दायथ'आ थाजोबगोन, जे सायख'नाय बिथिङा। दा बे दायथ'खौ जों दोनगोन ग्रेन्ड फिनालेसिमाव बिथांमोननि जे खाफालनि जे भबिष्यत आरो बिथांमोननि जे रोंगौथि, दा बियो थागोन बिथांमोननिया रायजोफोरनि जे मोनसे मोजां नुनाय एबा मोजां गुनखौ सायख'नाय बेयाव थागोन। आरो बेनि थाखायनो जों खालामदों अनलाइन भटिंआ सेमि फाइनालनि उनाव खालामनाय जागोन। दा बिथांमोनखौ लानानै आरो गोबां बिथिङावनो गोबां जायफोर जेरैबायदि गिदिर इउटिउबारफोर दङ आरो माखासे स्टुडिअ'फोर दङ, दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव मोनसे खौरां दैथायहरदों जे बिथांमोना जायफोर हयथ' मेथाइ खननायाव जायफोरा मोजां रोखोमै देरहागोन, बिथांमोननि थाखाय बेयाव रेकर्डिंनि थाखाय फ्रि अफ कस्ट बिथांमोननि थाखाय मोनसे होनो नागिरदों। आरो जेरैबायदि गोबां इउटिउबारफोर दङ एबा सर्ट मुभिफोर बानायग्रा दं, बिथांमोना मोनसे जायफ्रा ड्रामायाव बिराद साबसिन दिन्थिनो थाखाय बाहागो लागोन, बिथांमोननि थाखाय फ्रि अफ कस्ट बिथांमोननो स्कपखौ होनाय जागोन। आरो लोगोसे जेरैबायदि मोसानायनि बिथिङावबो दा बिथांमोननो थारमाने मोनसे सुजुगखौ करिय'ग्राफ खालामनाय बेबायदिखौ जोंनो होनो थाखाय थारमाने साखाफारा खालामदों। बे जाहैबाय फिसा लेभेल, नाथाय गिदिर लेभेल जे बड'लेण्ड गट टेलेन्टआ जे बे हाबाफारिखौ खुंनानै जे मा खालामगोन, बे मोनसे कुइसन मार्क रायजो राजाफोरनि गेजेराव थानो हागौ। दा बे जाहैबाय बिथांमोनखौ जों लानानै जोंनि ओनसोलावथ' जों प्रजेक्टखौ मावखागोनखा बिथांमोननि गेजेरजों, नाथाय जोङो नेसनेल लेभेलाव जों बिथांमोनखौ
लांनो थाखाय जोङो साखाफारा खालामदों। आरो बे हाबाफारियाव जोंहा नेसनेल लेभेलाव देरहानो हानाय जेरैबायदियै नबजित फंबाय दं, बिथाङा बावैसो जोंहा सिगां बियो देरहासार जानो हादों DID लिटिल सिजन 5 आव। आरो जेरैबायदि जोंहा निकिता दं, बेहा जाबाय सिंगिं सेक्सनाव जाहैबाय। आरो जोंहा डान्सिं सेक्सनाव दङ जेरैबाय मासुम बिनानाव। दा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव फैगोन, ग्रेन्ड फिनालेआव फैगोन। आरो माखासे गोबां जोंनि बर'नि गेजेराव हारिमुआव गोबां आवगायनाय दं, बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेनि गेजेरजों जों बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव साबसिनै खुंफुंनाय जागोन आरो। गोजोन्थों। जेरैबायदि जोङो गोबां जेरैबायदि हाबाफारिया जोंनि ओनसोलावल' नङा, गोबां जायगायावबो जायो। दा बेनि थाखाय माखासे रेजिस्ट्रेसन फिसखौथ' बे कम्पालसारि बेखौ लानाय जायो। नाथाय जों जे बुंनो थाङोबा जोङो नोगोद 1,50,000 जे रां जे होगोन जे बेयाव देरहानायनि थाखाय, बड'लेण्ड गट टेलेन्टनि थाखाय। दा बे बेलायाव जोङो रेजिस्ट्रेसन फिसखौ जुदि नायहरोब्ला साननो हागौ गोबां बिथांमोनानो जे रांखावरि फिसखौ गोबां लागोन नामा। नाथाय जोङो बांद्राय लानाय नङा। बियो अतिरिक्त 1,000नि एकदम गाहायाव थागोन आरो। 1,000नि गाहायाव 500नि एसे गोजौआव थाहैनो हागौ आरो। दा बेनि जों बारा लानाय नङा। मानो होनबा गोबां ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों रोंगौथि गोनां दङ खना खनला गामियाव। दा बिथांमोना सोरबा जानांगौ रेजिस्ट्रेसन फिसखौ होनो थाखाय बिराद जायो। दा बेनि थाखायनो जोङो रेजिस्ट्रेसन फिसखौ खम बिबांनि गेजेराव जों खालामनाय जागोन। बेनि थाखाय जोंहा माखासे डिस्ट्रिक्ट वाइज दायथ' लानाय बिथांमोन दङ। जेरैबायदि अदालगुरि एबा तामुलपुर, बाक्सा आरो गोबां जेरैबायदि डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो डान्स माखासे एकाडेमिफोर दङ। बिथांमोननि डान्स एकाडेमिनि जायफोर अनार आरो एबा हारिमुखौ मोजां मोनग्रा मावसोम हान्जा दं, बिथांमोननि जोङो जानबुं नंखौ होगोन। आरो बेनि गेजेरजों बिथांमोना जायगाखौबो जोङो मेनसन खालामगोन। गाबोननि उनावनो बे गासिबो जानानै फैगोन। डिटेल्सखौ जोङो बे मिडियानि गेजेरजों जों होनाय जागोन। दा बेनि गेजेरजों बिथांमोना कन्टेक्टखौ खालामनो हागोन। बेलायाव आं बावैसो सिगां बुंबावदोंमोन जे रेजिस्ट्रेसन फिसखौथ' लानाय जागोन, नाथाय जेरैबायदि गोरिब न'खर दुखुथिया थायो, दा बै बिथांमोना जुदि रेजिस्ट्रेसन फिस होनायाव जुदि नारा नाथाबा जों बिथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट कमिटिनिफ्राय स्टाडि खालामनाय जागोन, नायबिजिरगोन। जेनेबा बिथांमोननि न'खरा थारैनो गोरिब थाखोआव नामा सिमाया। दा बैबायदियै जोङो बिथांमोननिखौ नायसननायनि उनाव बिथांमोननो जोङो फ्रि अफ कस्ट रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय जोङो बिथोन एबा गनायथिखौ होनाय जागोन। गोबां प्लेटफर्म सोरजिगासिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोसानाय, मेथाइ खननाय, गोबां हारिमुनि बिथिङाव। दा बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जोङो बेखौनो मेसेजखौ होनो सानो जे जाहाथे फैबाय थानाय समाव जेखि बिथिङावनो रोंगौथि थाया मानो, जानांगौ सोरबा बिराद खुगानि गेजेरजों, जेनेबा एगजामपोल हमना लादो जे नारेंखल थाइसेखौ बि अरखाजोबनानै आरो बिनि माबाखौ फिथाइखौ थखयै बरननो हायो, बेबो मोनसे रोंगौथि। एबा जानांगौ बिराद बारनायाव बियो गोरों आरो बिनि बारनायनि पइन्टफ्रा बिराद मोजां, बेबायदि थानो हागौ। दा बैफोरखौ जों मा खालामगोन, मोनसे प्लेटफर्म होगोन जाहाथे बिसोरनि साहसआ बारायो। बे नङा जे बाहागो लाबानो जे देरहाथारनांगौ, बे नङा। बयबो बाहागो ला, जाहाथे बाहागो लानायनि गेजेरजों बिथांमोननि जे साहस आरो बिथांमोनखौ जे जाहाथे रायजो राजाफ्रा नुनो मोनो। दा बे मोनसे जथेस्थ' प्लेटफर्म। आरो लोगोसे देरहाग्रा बिथांमोननि थाखायथ' मोनसे भबिस्वता थाखाबाय। आरो देरहायै बिथांमोननि थाखायबो बाहागो ला, आरो एसे रोंगौथिखौ जों बांसिन रोंगौथि खालामनो थाखाय नाजानायानो बिराद गोनांथार। मानो होनबा फिसा बुस्थुखौनो जुदि जोङो साबसिन जुदि बेनो नांगौ रोखोमनि माबाखौ होयोबा, गोहोखौ जुदि होयोबा, जेरै बे हासार दैखौ जुदि होयोबा, बेयो थाब ग्र' जायो आरो। थिग बिदिनो जों एसे रोंगौथि जादों, बेखौ जुदि जों हासार दैखौ जुदि होनो नाजायोबा, बाहेरा लेभेलाव जुदि ओंखारबोनानै, अब्ला बे साबसिन महर मोनगोन। गट टेलेंट एक जो मंच है जो हमारी बोडोलैंड जो एरिया में सब जाति धर्म कास्ट का लोग रहता है। सोच मतलब एक कन्फ्यूज, मतलब आगे पहले हुआ था सीजन 1 में, मगर अभी बाकी लोगों का क्लियरिफिकेशन हो गया। तो मैं एक रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि बोडोलैंड गॉट टैलेंट सभी के लिए है, यहाँ पे सभी जाति के लिए है। तो सब लोग भाग ले यहाँ पे, और खुद का जो हुनर है उसको दिखाने के लिए आगे बढ़े। जैसे कि पहले जो बोडोलैंड गॉट सीजन 1 जो हुआ था, वहाँ पे फर्स्ट विनर मतलब डांस में, मतलब वो हुआ था हमारा गोलपारा डिस्ट्रिक्ट के एसामीज़ कम्युनिटी का फ्रेंड्स लोग का एक ग्रुप डांस का मिला था। और सिंगिंग सेगमेंट में हम लोग का विनर बोडो हुआ था, एक लेडी मतलब। तो और सेकंड जो मिला था वो
सुमन दकाल हमारा ये गोसेगांव था, और विनर हमारा ये सिंगिंग सेगमेंट में रमीटा, और गोलपारा का जो बोला मैं अभी वो राइजिंग डांस एकेडमी था। तो भूल मतलब हम लोग के बीच में वो ना हो, तो मैं सभी को एक बार क्लियरिफिकेशन करना चाहता हूँ कि ये सब के लिए मन से बोडो क्रिश्चियन जो भी हो, या धर्म के हिंदू हो या एसामीज हो, सांताली हो, नेपाली हो, सब कम्युनिटी के लिए मंच बनाया गया है। थैंक यू। आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा जों सिजन 1 आव जेबायदि खामानि मावलांदोंमोन बेनि एक्सपिरियेन्स बा गथ'फोरनि जाबायदि टेलेन्ट नुदों बेखौ लानानै जों गोबां गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जों बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ जिहेथु जालांबाय थाथों नोंथांमोननि रायजोफोरनि मदद आरो सुबिदा होनायाव। दा बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि नाजानायाव गोबां गथ'फोरखौ जों नुनो मोन्दों, जाय गथ'फ्रा गावबा गाव टेलेन्टखौ नैबे बड'लेण्ड गट टेलेन्टनि थ्रुयै गोबां जों जायखौ सानस'नो हाया, जों जायखौ नुफेराखै बेखौ बिथांमोना खोन्थालांदों। दा बेनि थाखाय जों गोबां गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जों नैबे सेसन 2 बेखौ जों गोबां माने गोसो होनानै बा जानजि खाफ्रानानै बेखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360